गुजुबाय गथ' उदै साथारदोना सादो इयो सादो उदै मैना दाउ फैयोमोन सिगां बेनो मैना फुख्रि दा थांबाय आरो इसोर दं आरो फुख्रि दं सायाव फुख्रि दं इ सायाव हाजो सायावनो दैया माबाया जोबा राना गोजा बियार गान्दावहैनि नै फंबाय सासे लोगो मोनदो सेलफि लानो फैथारबाय थेंक इउ दै ओमफ्राय ना नै बाबु सासे फट' लानो नागिरदों बाबु नै अबेनि खोथालाय गलागाव अबे गलागाव तबला तबलाया फैयाखै मार फिस्ला जादो दे गोलैलांबा सेसखा मोनखाला थांबाथाय मोनहैखागोन सिरि दुदु थाब होनखागोन हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायबाय दिनै माने ओरैबादि लाहार फाहार गांगा टपाया नै गस्ला माने हासिजोबलाय लांबाय मानो होनोब्ला थारमाने गेन्जि आखाइ गुसुङा बोरायजोब्बाय आरो ओरैहाय दङैना ओमफ्राय आरो ड्रेस नागिरना मोनाखै मानो होनोब्ला मन्दिराव थांनाय लोगो लोगोनो गोसोम ड्रेस गाननो मोना नालाय एसे बेलेग ड्रेस नागिरगासिनो ओमफ्राय ना आखाइ गोलावखौ गाना जाहैदों एकदमबारे सेहेरा रखम देलायगासिनो आरो दहायनिफ्रायनो आङो आलारि बाथि फोजोंबाय बाथौ साथौ लिरबाय खुलुमबाय ओमफ्राय ना दायो साथासो होना दोनदो आरोना आफा बोराइ बाथौनो दिनै जोङो थांगोन लोगोफोर मैना फुख्रियाव आरोना ओरैबादि गोथार गोसो लानानै जेनेबा लोगोफोराबो लेंबाय नालाय आंथ' खुनु दिन थांफेराखैमोन बे जायगायाव ओमफ्राय ना किटि मोनाबो लेंबाय सानस्रि मोनाबो थांनांगौ होननानै लेंबाय ओमफ्राय आंथ' थांफेराखैमोन खोनाबायल' थायोमोन दिनै आङो बे जायगायाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय ना थांनोथ' नागिरदों अखा हाबाबो जेननायाव गैया रेनकट गाननानैबाबो थांथारगोन आरो माने इसोरखौ नांथारगौ इसोरखौ खुलुमथारनांगोन ना गोसो गोथारै माबा मोनसे बिनांगोन ना बिनि थाखायनो थांगोन आरोना जाहाथे साननाय हनायफोरा मोनसेनिफ्राय मोनसे जाफुंलांबाय थायो बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय माने आफा इसोरनाव आङो बिनो थांगोन आरोना लोगोफोर माबा नङा माबा मोनसे मोननो लुगैनाय थायोना थिग बेबादिनो आङो बिनो थांगोन आरो गांगा टपाजों आंजों दायो जों थांसिगोन एकदमबारे दख'नाखौ गुसुं गानबाय आरो दख'ना बिदनसो गानदों आं नै ओमफ्राय इथिंजाय दं दाउ दानग्रा बेखौबो लेंहरदो आरो आङो थांनो अखाया ओमफ्राय ना मार हाबाय आइफन लाइसं दाउ दानग्रा औवा रेनकट गानजोब्बाय इसोरैनो रेनकट गानजोब्बाय नों रेनकट गानाखै गानाखै नै बाजैनि फंबाय उकिलनि बेयाव लाखादो नामा बख'जोबखादो मा जाबावगोन मैना फुख्रियाव थांनाया होनलाय जाबाय रेडि जाबायनो अ माय गड भगबान बानपानि नों अखाया हाबाबो जों जेननायाव गैया थांथारगोन जोङो मोनहैथारगोन ओरैबादि अखा हादो दासो सिंगानायखाय भिडिअ बानायनो हाबाय आरो दायो जोङो थांगासिनो दं बिथिंजाय भगा ब्लक दाउ दानग्रा माने फुरा रेनकट गाननानैसो थांगासिनो दं जोङो नै लोगोफोर बोथोराबो स्रां स्रां जाना होबाय ओमफ्राय ना सानस्रिमोना दासो ओंखारबाय जोङो ओमफ्राय जोंना गोजानसिन जायो नालाय जोङो थांग्रोबाय थानोसै आरो फाइनालि जोङो मोनफैबाय बा ससमाया मार गोजान नालाय मेंबोखायोना खासेयाथ' टेन्टाव बोगासिनो मा नायदोंमोन नोंसोरलाय फिफा वर्ल्ड काप नायनानै एकदमबारे सेंग्राफोर नालाय बिदिनोसै आरो इबो हरसे नायदो ओमफ्राय दा टेन्टाव बोगासिनो आंखौ खोलैल' नों मोनफ्लांगोन नै सिजिनायखौ नायनि ओइ नोंहा कालारखौ इदि नालाय एख' नुवाखै माबायाव केमेरायाव एख' नुवाखै सिजोबदो ओमफ्राय आंनाबो नै सिदो दा लामा रानलांबाथो रानलांसिगोन आरो उपाय गैया मार खानायखौ फोरानफैगासिनो ओमफ्राय दा सानस्रिलाबो मोनफैयाखै किटिलाबो मोनफैयाखै आरो नेगासिनो जोङो नेनानै फाइनालि मोनफैनो हाबाय मा जादो मन्दिराव थां होननायावनो जाखाबाय नोङो जाखाग्रोबाय एख'ना गखाय फिसा
नै किटियाबो फैबाय आइबो फैदों हैना किटिलानि मा फैदो खिजा आइबो फैदो ओमफ्राय सोरबा गथ'खानि फैगोन होननायालाय गथ'खानि फैया इ माबा होननाया ससेरा होननाया गामिनि सेंग्रा गथ' ना मा होनदोंमोन गामिनि सेंग्रा गथ' मोना इसोर दायो स्कुटिजों अ स्कुटिजों ओमफ्राय लोगो मोनहैगोन रखम अ जोंहा सिजिबाय थांग्रोनोसै इसा मोनफैयोना सिनाय नङा आरो थांफेराखै सिनाया सोंहरनाय फन खालायना रेकर्डखौ नोंसानाव सुथ'लाय खस्थ' जादो मा सिजाबोजोब्बाय जोंहा आरो सानस्रिखौ नेलायबाय मा माथो भिडिअ बानायदों नोंसोरो नोंथाङानो एखेसो ए एखे नङा एखे नङा एखे जानो नाया एन्ड्रइडजों माबादो सिजानो गिनायाव सोदो ओइ मा गाफ्लिदो आजिखालि सिजानो गिलाय अ दा सिजानो गिना लाब गैया गोदान नालाय इ हामा ना मा मुखामो अ दैयाव सोमब्रनानै लाय दैयाव सोमब्रना इ खजाया आइफनखौ होनगासिनो इनो संसेरा अबे आइफोना आइफना इयाव लोमजादो आइफन थानानै नखा मबाइलदो भिडिअ बानायदों दा इनिफ्रायसो बानायगोन नोंबो खामानिखौ मावना हरनांगोन ना लोमजादो ना मबाइला आइफोन बानायग्रोनांगौमोन एख' नङा बानाय जानायालाय ओमफ्राय सिजानो गिनानै अखा मस्थ' हाबाय सिजाबो जुदो सेसखा नै बेसे सिजोबदो मोनहैनाय नङा होननानै मोनफैनाय नोंमारामोनबो बलाय दिनखो मा साननानै लाजोबो नोंलाय जोंहाखौसो नेबाय दं होनना बुंहरदोयो होनाखै उथियाखैनोमोन मा गुज्जा इना एसे माबा साइनानि सानदोंमोन सिख्ला बैसो नागिरफिनदो होनलाय दानिया जोङो थांबाय थानोसै माने सानस्रिमोनखौ नेगासिनोमोन ओमफ्राय ना किटिला आलासि फैदो आरो नै किटिलानि बिब'नो नुफेराखैमोन मिन्थियाने आब' आब'आनो दामा दामि र' इसा आब'लाय बिनानावलाय महरफोरा इसे नानि दोनफैदो नै नानि इसानि थाङासै दिनसे नुफेरदो नालाय भिडिअ लाबाय होनलाय आजिना मरा मा बिलिग बिलिग नोंसानि माखा एसे मिलाय र' थेवबो माबा बेलेग गोजा साब्रै जोंहा साब्रै मानि बिनानाव इ आब' गोदोर आदा गैया इसा आदा गैया बाबु गैया मामबा लेट्स गो वी आर रेडी गो गाखोदो ओइ या माबा आइफनखौसो जाबायदों नै आइफन केमेराखौ हुगार केमेराखौ हुगारनांगो हुगारनो सोलाबा बा हुगारनो सोलाबानो अबे इसर मादो फैदो इसा कारदो अबे ए उनाव मोनफैना दं इसर मान गोबाव भगबान सिंह मा लेथ्रा मानसि नोङो दाबसेयाव थांनायाव मा इमान बायदि बयबोथ' सारिथायावनो उन्दुदोना टपायाबो उन्दुदोना उथिनांगोना लांबाय ओंखारलायला सुन्दुरिया गुफुर माया बि जाना फैदो दे थांसै खोन्थायाखैना नोङो दे मालाय कार आंहा बाइक नोंनिया आइफन नोङा रे नोंसोरना दामिनि ना 6 लाख गाहामनि कार इफोरो आंनि आरो 1 लाखनिल' ओइनो दाम खमसिन दाम खम 2 लाखनि होनलाय लोगोफोर जोङो मोनथारसिगोन आरोना नै इथिंजाय दारागाव थांनाय लामा ओमफ्राय इथिंजाय जोङो मैना फुख्रि थांनाय लामा मोनबाय आरो दायो जोङो थांबाय थानोसै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन दे आङो वाव बिउटिफुल बरियाखा खिन्थु एकदमबारे हाजो थिखिनियाव गाखोलांनांगोन ना हाजोआव गाखोनांगोन नामा माने फार्स्ट टाइम नालाय आरो मार मोजांसो ना खाथियाव थांबानो बरिया नुखायो फार्स्ट गेट हाबबोनानै दायो जोङो मोनबाय आरो सेकेन्ड गेट नै लोगोफोर
मिथिला आरो बोजा मा मोनो नै वेलकाम टु मामा लिरनाय दं नायफ्लाङासैबो नुहुरस्लाबलाय लाङा मोनफैबाय हो खानाया गैलाहाय आंना आयै मा होनदों गेट पास फैसा नांगौ बेसे गेट पास लाखांनानै दायो जोङो थांगासिनो माबायदि हाजो गाखोनांगौ बावखुंग्रि बायदिसो मोनबाय आङो खिन्थु इसोर आफा साननाय हनायखौल' जाफुंहोथारथोसै जय भले बम जय आफा इसोर ओम नमः शिवाय मेन लकेसनसिम मोनफैबाय दै लोगोफोर आजा अन्थाइ बारि बारि फैनायनि फिथाइ गैलाहाय मोनफैबाय आरो जोङो मोनफैबाय नै पार्किं ओमफ्राय जादोंना जायाखै जाबाय दे मोजां दोन फाइनालि जोङो रेडि जाबाय जोंहा ओजोंहाय ट्रेभेलिं बानायनो थांनाय बायदि गोजौ गाखोना थांनांगौ दा फार्स्ट टाइम नालाय नै माने इयाव फुजानि माल माथाखौ लाजोब्बाय आरो जोङो गासिबो रेडि ओइ गाहायाव दोनलांनांगोनो ओइ गाहायाव थौ पगा थौ थांगानोसै थांसै दाउ दांग्रा बोरै सुब्रत माबोरै फार्स्ट टाइम लाबखाजोबदो बा नायथ' दे होनलाय फार्स्ट टाइम थांना फैनो र' एकदमबारे बावखुंग्रि बायदि मोनबाय दे आं बावखुंग्रि सेम टु सेम बावखुंग्रिनो किति बावखुंग्रि बायदिथार बावखुंग्रि सेम टु सेम बावखुंग्रि बायदि आं बावखुंग्रियाव थांफेरबाय आं खनसेल' ओमफ्राय ना इयावबो एबार फार्स्ट टाइम बावखुंग्रियाबो जुदि इदिबाथाय सायाव मा दं फैगौ बोसोराव सायाव मा दं सायाव मन्दिर दं बै सायाव ओमफ्राय मानि थाखाय रहस्ययै जेनेबा इयो सायाव फख्रि दङ फख्रिया हले मेसेंबाबो राना इयाव मा दुगैफैयो होनदो माबा दावराया दुगैफैयो आं मोजाङै मिथियाहाय ससेनाव सोंदायो ससेनाव दावराय एकदम हाजो गोजौआव फख्रि दङ गोजांस्रि मोनलायदां इसोर दं बायदि मोनलायलाङो दङ इसोरफोरा आरो इदि हाजो थिखिनियावसो थाखायोना माबा जोंनि र' नङा इ जायगाया जेनेबा मानसिफोर फैसोदो नालाय आगोलनिफ्रायनो फैखायो न' ओमफ्राय जोंथ' फार्स्ट टाइम ओमफ्राय मानि थाखाय जेनेबा रहस्य गोनां इ जायगाया बेयाव फुख्रि दं सायाव फुख्रि दं सायाव हाजो सायावनो दैया माबाया जोबा राना ओमफ्राय मा दुगैफैयो इयाव मैना दाउ फैयोमोन सिगां बेनो मैना फुख्रि दा थांबाय आरो इसोर दं आरो मालखौनो लायाखै मा माल माबानि मा माल ओं अरिजिनेल मालखौनो लायाखै मानो गानजा ओइ नै इफोराव लादो इखौथ' लाखानांगोन ना इसोरनो नांखागोन ना इखौ नै इसा फल'वार्स लोगो मोनबाय हाय बरमानिनो आदाया इयाव माने एसे माबा मोनसे माल बुस्थु लांनो फैबावदो आरो जोङो आद्रा थानाय गाजा नांगौ हिसाबैखौ गारना हो ओइ इसा गस्ला बायबाय नै बाबानि बिफाया गानना फैदो बिमायाबो गुफुर गानना फैदो नोंखौ नायलाया थांखांना फैबाय दासो होनदो मार लेट जायो जोंना संसार जानायनि खोथा नालाय आंखौ बोरै होननाय बुरैनि लुक्सआव माने इजोंसो समायखायो नोंगौ मोजांखौ मोजां नुवाना सासिखिया नालाय बेलेग नुदो खानाय हाना खानाय हुया हारिनि हेन्डसाम नुदो फुजानि आदानाव साउनाव आसान बिदानला आसान गोथां गानोनो मालाय नोंगो इयाव दं नामा खाना न' साउनाव गानोनो गाना नोंसोरो गानफेरा नै लोगोफोर जोङो मेन गेटसिम मोनबाय आरो मैना फुख्रि भुइसम्पा देबि मन्दिर आरोना लोगोफोर दायो जोङो बेवहायनो थांगासिनो दं जोंना गासिबो नै किटिलाहाबो दं सानस्रिलाहाबो दं ओमफ्राय बगामोन ओरैहाय गासिबो जोङो आलासि लोगो नांनानै गासिबो
थांनोसै आरोना एकदमबारे सेम टु सेम बावखुंग्रि बायदि मोनबाय आरो आंथ' फैफेरा नालाय एबारसो गिबि खेब फैबाय लोगोफोरजों ससे मोनफैबाय आरो ओमफ्राय इनिफ्राय बोरै नुहुरदो नै वा माबायदि नुदो रोमै रोमैनो आरो गोजौआवसो थांबावनांगो एख'आनो जायाखै आरो जोंनि थांनाया दा जोङो थांबाय थानोसै नै गाङा थफायाबो सोलाव स्टेप मोनजेनबाय नै लोगोफोर फैयै फैयै फैनानै मेन सिरि मोनबाय आरो गाखोना फैबाय ना दासो थाहान्द' दासो थाहान्द ना दे होमबाथ' जमा थांसै अबेनि मादैया आङो मन'खानि श्रीपुरदेवआव गोलैयो अ श्रीपुरदेव सिलाकुथि दि एबारसो गिबि खेब फैदो होनलाय खननै जाबाय जों फैनाया खननै ना खननै जाबाय जों फार्स्ट टाइम खोनाबाय थायो ओमफ्राय आरो फैनायानो जाया बिदि आरो फिस्लाय जानोसै नालाय बादामाव खादो जादों खादो नोंहाय एकदम हायाबाबो सुइथारसै मोनलाबाय आरो खस्थ' खालामबासो मोनो नाजाथारनोसै जोंबो बेसेहालागै थांबानो मोननोसै औ बांद्राय गैयाना ओहो बांद्राय गैला 200ल'बा 200 सिरि ना मा होनदो सेन्देलखौ बबाव गालाङो खाथियाव गालांनोसै सेन्देलखौ इउ दं थरायनादो खेथिजों मेंनाय मोनबायनो नै दसे टाइम रेस्ट लादो आं इसोरखौ नेदो बाखि माखा सब मोनहैजोब्बाय आरो नुबाय हिन्जावखौनो नेयाखै होनबा मा बुंनो इसोरखो ओरैबायदि सैतान नुबाय गावबा गाव होलांगासिनो नै हिन्जाव गारना थांनानै हबा ससमा गाननानै गेट लाला थायो गारबाय नै इनो गेटफायाव हिन्जावा जा थाबायख'लांनो हायाखै यार खोनादों हिन्जावा थाबायख'लांनो हायाखै ससमा गाननानै गेट लाला नारबाय दं इनो गोजौनिफ्राय नै नेखवा सैतान मानसि नुबायना दा जोङो थांगासिनो आं इसोरदो एसे सिगां थाबायगासिनो आरो नै मानसिया गैया नङा गोजौआव मानसि दङआनो नै ओरैहाय एकदमबारे थौ थांनायनि फैनायनि गावबा गाव साइड दंखायो दा जों थांबाय दं नालाय जोंनि साइडजों जों थांगासिनो हागोना लाथारना हायो गैया नामा लासै थांदां मेंजानो गिनां नंगौ मेंथ'वाखै होनबा आं थिउ थाङो ओइ नुबाय नै इमान गोजौ मोनना दं इसोरो सानस्रिया मोनहैबाय नालाय रौ फैदो सं एबार मानसिफोरा रौ फैदो दिखौ एबार मानसिफोरा अ माथो लामाया गैला फारसेल'सै हाय बोल बुम दे बोल बुम हर हर महादेव मोनसे बुंनो हर महादेव थांगासिनो बोलो होनानै मानो होनबाथाय बिराद फिस्लायो बाङायावनो फिस्लायनो नागिरबाय दं दा नै जोंना सेन्देल हाथाय गोदानखायसैबो सेन्देल पुरानाबाथाय फैनो हानाय नङा आरो दामा फिस्ला बोरैबा देजारनि सनखौ हिन्जाव बेग लाबाथाय बेफोरनो दिनसो नुफेरदों आंखि इदिफोरा दिनजानि बेग बानाय हे भगबान ओमफ्राय आंनि आरो सब माला नांनानै दंजोबो बाखि सब गावनाव सानस्रिनि फिसाजोनि गस्लाबो दङ सेन्देलखौ जोङो इयाव लारि दोनना फैबाय आरो बेनिफ्राय आरो इसोरखौ जोङो सिबिनो थांगोन नालाय आथिंखौ नै फुना फैबाय ओमफ्राय मार फिस्ला जादो दे गोलैलांबाय सेसखा मोनखाला थांबाथाय मोनहैखागोन सिरि दुदु थाब होनखागोन ओमफ्राय मोनखाला अन्थाइ गोजा आरो नै अन्थाइबो दं जै आफा इसोर माहायनि मालायफोरा खिथांबाय अन्थाइ बारिखौ लाबोबाय नोङो नै लुवार बागोन ना बेनो फाइनालि जोङो मोनथारसिगोन आरोना नै नुहुरबाय नै मन्दिरखौ सोलो मार फिस्ला जादो दे अखा हानानै अखा फ्रि थाइफ्रिगासिनो नै खेथिया मोनहैबाय
नुवाखै मार अखा हाना फिस्ला जासोगारदो नै मार खस्थ' जादो इयाव मायो सियाराफा नै गरं दं इयावबो फुजियो आरो आफाखो गुफा मोनदो नै गुफा इखिजा ओंखारबोनो हायो खोमा आरो गोजौआवसो आरो दा जोङो प्रसादखौ जोंसो हैगोन ना भगबान नायलाय नोंसोर रिसिदा दंमोन नाङा इखिथा मोनथारसिगोन आरो गोजौ मा दं मार गोजौनिफ्राय जोङो बिजुथाराव गाखोबोबाय आरो मोनथारसिगोन नै मार गोजौ नङाथ'पा फाइनालि बारा गोजौ नङा आरो इमान इदि नङा बावखुंद्रियाथ' मस्थ' गोजौ ना बावखुंद्रिया गोजौसिन बेयो आधा घन्टा नोना मेनटपा इनोना इनो मेनटपा दा नै मेनटप मोनफैबाय इयाव बिराद भिर जानानै दं इनिफ्राय दा लाखैनो मानसिफोरा खमायदोबाथाय आरामसे थांनोसै आरो इयाव ओइनो दाल थरनाय मोनबाय नै नेखिनो दैया मोनसे दंमोन सालै बख' इनो बेगाव बख' नोंनोबो मोनफैबाय ना प्रसाद कियावनो होनांगौ ओहो सिङाव इयावबो किटियासो मिथिगोलै सोंनाय खेबसे किटियासो एसे मिथिगोलै सिङावबो होजागोन खुलुम बांसिन माबानाया अबेयाव अबेयाव थगि होयो जेन'बा इयावबो होयो गावबा गावसो ना औ गोसोसो मोनथाम ना मोनद्रा दं माखासेमानि सिङावबो दं मोनफैबाय फाइनालि नैयाव मोनसे दं ओमफ्राय नैथिंजायबो मोनसे दं आरो गाहायावबो दं आरो दिन्थिलांबाय थासिगोन आङो दायो अखा फ्रि फ्रि हादो नोङो गोजौआव मोनफैनायाव माबाया गोजौआव मोनफैदो अखाया बार जादो गोजौआव मोनफैदो अखाया बार जादो थरनाया दा नै जगारखौ खालामगासिनो ओमफ्राय दा लासैनो नै आयंआ रायसंनानै होनोसै आरो गासिबो खुलुमगासिनो खुलुमनायाव बेस्थ' नि Baba. लोगोफोर खुलुमनानै फैबाय आरोना खुलुमनानै फैबाय जोंनो लास्ट जाफुंमारबाय बोर बिबाय फैफिनगोन आरोबाव नेक्स्ट टाइम फैफिनगोन दिनसो फार्स्ट टाइम ना नोंसोरो दिनसो फैफेरा नालाय आं लाबोदो इसोरखो लेंहरथारदों आङो जुदि फैनो हानाय बायदि अबस्था थायोबाथाय फैगोन बोरसो बिखाबायानो नालाय जाफुंथोसैल' बोरा हेलो भिउथ' देखो मा इयाव फिल लाफैगासिनो आरो जोंखौ गारना मार हिट ना ओरैनो थाफैयाखै इयाव
मा जाजोबखो मानसिफोरा खुलुमबाय नै आइयाबो मा एडभान्स खोन्थानो हाया जाफुंबासो खोन्थागोन आंबो मोजाङैनो बोरै बिबाय मोजाङै मोजां सोलिनो हानांगोन होननानै हाथायखौल' नुदों नामा मानसिखौ नुदो मानसिखौ नुदो मोजां संसारखौ मोनजालांबाय थाथोंसै अ साननायफोरा जाफुंलांबाय थाथोंसै दे फट' दिखां Oh my god, Nazara. Hello, ini Mina Fukria logoफोर. Wasor. जों देन्जार धुङा फुदो हाग्रानिफ्राय मा? खुलुमबाय गाइखेर लखय गाइखेर लुना फै अ इदिन लुदो Yeshua. Hai. Siang lagi tang nabi nih? Hah? Wah, itu harus siang lagi tang nabi dari laster lagi. Terus lo. Hai matang sih. Hai, tak lagi baik. Ya, gencar sana tuh kan isi lebar kayak menikah baik. Sakan torli. Apa namanya? Tak mampir ke zoni beda kah? Aku ikut dengan ini tak mampir. Baik ke Zutara, Zutara nak pergi baik daya, yau kulum pergi le beda, yau mampir ke mana? Kira. Saya lang baik na? Saya sana. Saya sana kayak. Zeng ni kalau ini. Deh mat. Oh. माने खुलुमजोब्बाय आरो जोङो इयाव मोननै मोनथाम दं आरो मन्दिरा ओमफ्राय नै साबस्क्राइबारफोर लोगो मोनदो फंबायमोन फट' लागासिनो बबेनि होन्दोंमोन फंबाय मुसलपुरनि ना लोगो मोनबाय आरो दिनै फार्स्ट टाइम माथो होनायानो मोजां जादो नङाबा सिनायाना जोङो नै हाथ'दे होमबा थेंक इउ दै मोनहैबाय नामा इसलाय मोनहैलायबाय आंखौ गारनानै Selaytar kenang bisa dinamke. Top lah top apa ya kau itu? Bisa dinamke. Selaytar kenang top lah top ni. दा गासिबखौबो खुलुमखांजोबना फैनानै दा नैयाव नै आफा बोराइ बाथौखौ खुलुमनोसै लास्ट गय जरा फाथै जरा होननानै जोंखौ बिजौआव लांनानै बिजौआव थांग्रा जायो दा इयाव जोंना जोबथानायो जोबथानायो जोबथा उल्था होदो नायहो सिङावसोमोन आदसा दा इयाव जोंना जोबथा जाफैबाय माने गोजौनिफ्राय फैनानै ओमफ्राय दा सिङाव मोनसे दंबावो आरो सिंनि गोबायै खुलुमनोसै ओमफ्राय दानि आफा बोराइ बाथौबो खुलुमसै दे गय जरा फाथै जराखौ होग्रोदो फैसा होखाबाय दे बबेयाव मोजाङै बोर बिदो Jai top lah top dia मोजाङै बोर बिनायनि जै आफा इसोर बोराइ बाथौनि जै जाथों फिसाफोरा जै जाथों भाबिनाय सिन्थिनाय गासिबो जाफुंजोबथों जै टपला टपलिनि जै आंनो रायसनना होबाय इसोरनो टपलानदो टपलिनदो दहायनि माखाखौ माबायदि नुदों ओमफ्राय दानि क्वालिटिखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादो इसोरनियाव आं दासो खालामना होबाय सेटिंसखौ टपलाजों टपलिजों सेटिंसखौ रोङाखैमोन आं बानायना होबाय
इसे आरो बुरजा जाखांबाय बेनानासो इउज खालामोमोन नालाय आपेलखौ इउज खालामफेराखैमोन ओंखाम उखैबाय मास्टारा दानिया टाइमिक जाबाय दासो रोंबाय दा जोंना माबायाव गोजौआव जोबथ'बाय ओमफ्राय हगारना लानांगौ गाहायाव माबा दंबावो नामा दांलानाय मा गाहायाव आरो बै माबायाव दंबोयो बेनोनो एख'आनो जायाखै सोखानाया नै एख'आनो जायाखै बापाव एसे लाखै लाखै भगबान मा जाखो मा जाखो मा जाखो थ' लाख लाख थाबाय था थाबाय था बेनो नै जों आरो सिगां सिगां मोनफैना दंफैयो बिसोर आरो बिराद लेट फैनायाव एसे मोजांसिन मोनदो खिन्थु मोजां मोनसिनबावगौमोन फिस्ला नङामोनबाथाय तामाम फिस्ला बाब नैयाव फिस्लायखांबायानो तामाम फिस्लायो फाइनालि लोगोफोर मोनफैबाय आरो मा होनदों गथ' मानो बुदों इसोर गाबबाय मानो गाबद' अबे फिसाजोखौसो होदां माने आथुर फैनो नागिरबाय थायो हमथायाबानो जाया बुजोब्बाय बिमाखौ मोनफैबाय मेंनाय नानि मेंदो नोंलाय उदै साजोब्बायनो थु मोनसे दंबावो मेंदो नामा मेंनाया ओरैनो एसे मेंदो बारा मेङा बारा मेङाखैनो शिलं बायदिबाथ' थिगैनोसो इ बारा स्टेप नङा ओरैनो आधा घन्टानि लामा इसोरखौनो खुलुमना फैबाय जों इसोरखौ गोजोनबाय गोजोनलायबाय दा मिरामिस जानांसिगोन समबारखौ मिरामिस जानांसिगोन दा जों फैबाय नालाय नङाबा जोंना थांखिया जाफुंनाय नङाना दायो जोङो लास्ट मोननै मन्दिरखौ खुलुमफैबावबाय आरो गाहायथाराव बियो ओमफ्राय दायो जोङो मोनहैसिगोन ओमफ्राय ना नै बाबु सासे फट' लानो नागिरदों बाबु नै अबेनि खोथालाय गलागाव अबे गलागाव सिमला गलागाव जों आयानसो गलागावनि सिनाय न गलागावनि नै आलासिसो लोगो मोनफैलाय लांबाय बाबु बेसे क्लासाव फरायो फाइभआव ना मा नाम मा होनदो मृणाल बर' दे मोजां फरायदो बाबु दे फट' लानो नागिरदो बाबुआ नै ओंखाम उखैबाय बाबु सोर अना खाना मा जाखो राजा आयै बोरबाय बिबाद्राय जादों बिमादो मानो ओंखाम बिदोंमोन ओंखाम उखैजोब्बाय होनदों उदै सादो होनजानानै ओमफ्राय रायजादो दा उदै सादो होननायनि थगायदो होननानै गथ'आनो नै अन बिफा गेदेर बामना ला गथ'आ बुजिबाय गथ'आ उदै साथारदो ना सादो इयो सादो उदै नुहुरजोब्बाय मानसिया सादो इयो सामारदो नुहर दं गैया माबा उखैबाय माबा जाहैदो होनबालाय थां ओरैनो राजायैनो गाबबायनो फाइनालि मोनफैबाय जोङो जानो लोंनो दायो मार ओंखाम उखैबाय आरोना जेबो जायाखै साहा गरदसेबो लोङाखै दैल' लोंदो आरोना ओमफ्राय दायो मोनफैबाय नै जिरायना दंगासिनो किटियाबो मोनफैबाय गथ'आ आरो ओंखाम उखैनानै नै बोरैबा मोनदोंमोननो ओमफ्राय मिथाइ होबाय नानियाबो नै जाबाय खासेयाबो बिमाखौ खस्थ' गथ'फोर थाबा बिदिनोहाय ओइनो सानस्रियालाय बोरो सानस्रियावबो गोमाबाय थायो ओइनो सानस्रिया गथ'आनो आथुर खेस लिंबाय थादोनो ओंखायनो मोनफैग्रोदोंमोन इयो ओइ मिथाइ लानानै फैदो दायो ओइ गथ'आ मिथाइ बिलाइ मा बिलाइ खाबाय थादों नोंखौलाय रानना हो माथाम मानि जाया बिमा गेदेर ओइलाय इसोरनो एम्फौफोरनो पुरि जानानै गय जानानैसो उदैया मार मोजां मोनबाय आरो दायो जोङो थांनोसै दारागाव दिन्थिलांनो नागिरदों किटिया इसोरो फैफेराखैबो नालाय आरो मालाबा लेंहरबाथाय फैनोबो हाखानाय नङा नालाय दिनै मोनाफुरखौ फैनायावनो देखायलांखानोसै आरो नायखालांसै सकियावसो थांबाय थायो दारागाव खानसेबो थांफेराखै ना
दिनैसो फार्स्ट टाइम आरो मैना फुख्रियावबो दारागावआवबो दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बिसोरो फार्स्ट टाइम मैना बोरैबा मोनदों ना इयो ओइ इदि थायो गथ'निसो गानहैयो दाउ दांग्राया गाननो हानाय नङा दारा थख्लाजों गाखो जोंहाथ' गाखोगोन ओइनै दारा थख्लाया इनो टरेनानै लायदों आंखो सोरहानो गारि इयोनो हनि फिसा गारि बासिलायनाय गारियाव गाखोआ जोंहानियासो बुलेटआसो फै मायो बैयो जोंहानि गारियालाय माथो जादों गिदिरा गिदिरालै दायो ओइ जोङो गारबोदों पुरि जानानै एसे राखांबोबाय मानसिफोरा दा मा थांगोन दारागाव दारागाव नायलांनोसै फैलैयागै थांनोबोला दारागाव हाजोआव फैलैयागै थांनोबोला सौदो फालायाव बाहाय आंखौबा लाफायाखै गोजा बियार गान्दावहैनि दारागाव हाजोआव अमा संनाय ना दानिसो मोनजायाना ओहो मिरामिस जों नायनाल' फैगोन थेवबो मालाबा फैफिनगोन जोंहा मोनजानाय जाबाना देनाङो माबायाव फै बेलेग दिन नायनानै दा ओरैनो नायना थांसै निरामिस जाखायो नङाबाथ' जोंहाबो लेंहरनो गोनांमोन ओमफ्राय इसाबो नोंस्रा गैयाबा मोजां मोना लायनो खालि ना दा सानफ्रामबो फैबाय थाग्राखाय बोरैबा मोनोना लांदां लांदां मोनो बेनो कारा गाखोदो ओरैनो इसाबो नेबाय दं सिङाव दारागाव सोफागोन सोखाया नोङो गैया थावै मारा सोखानाया नंला दिसुं लामायाव आवथिना थानायाबा गावनियावबा इदिना मोनफ्रांगोन सोफागोन फैदो दे नोंनियाव फैद' मामबारसौ नोंनियाव फैद' थेवब्लाबो दाजों जमा थांनो नागिरदोंना नोंनियावथ' फैयाखैना नोंनियाव सौ आंनियाव मानास थांगोनब्रा नोंनियाव बेलेग जागोन आंना मानास नोंनियाव बेलेग जागोन दा बे जमासो सौ जमायावबो थांनांगोन फिसाजो आंथ'सो गाखोयोनो नोंनि बे खाटारा काराव गाखोआ आंदो अ मा होनदों नानि मोजां होनफिन ओइ फिसाजोजों जोंदो आइसक्रिम जागोननो नों फैसाखौ होबानो जाबाय होनदो बिफाखौ लोखि गथ'हाय इफोरो लोखिसो जा माइनावा सिगाङावबा गोलैगोन आइ ह मा जगन सिगाङावनो ज' ए मा होनोमोन आइसक्रिमखौ जागोन फैसाखौ नों होबानो जाबाय सिंहआ नै फंबाय सासे लोगो मोनदो सेलफि लानो फैथारबाय थेंक इउ दै माने सेलफि लानो गाबज्रिदोंसोमोन अ ओमफ्राय लेंहरबाय आरो आं मानो लाजिनो नै मा गामि जोङो खाथिनिनो गामिया मा आम्बारिनि गासै आम्बारिनि बेखिनिखौ सान्तिपुर होनो जों मिथिया नालाय दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय मोजाङानो नेक्स्ट फैबावसिगोन फैबाय था सब बोसोरावनो जायो मागो फुजा टाइमावबो जायो जायोना 9 दिननि फुजा जायो मागोनि दा सावन मासाव मास मोनसे सानफ्रोमबो होनबा ओजों जाजोब्बायबा मोजाङैनो मोजां जाबाय फुजाफोरा मैदेर नुदों ना नुवाखै मैदेरा दहाय फुङाव बै जों ओंखारदोंमोन फालोसे ओंखारो अखा हाबाय थाबाथाय ओंखारो अखा गैयाबाथाय जेबो टेनसन गैया जायगा बासलायो खोमा मालाय दै लोंनो थाङोना दैमाया बैथिं दं नालाय मोजां मोनबाय दे दे थेंक इउ आगैया माथो फैदोंमोन नै साबसक्राइबार मोनजाबाय सना फैसाखौ सिंहआ होबानो जाबाय होनलायनाया जाया दे जा नों जानायानो आं जानाय मोनजागौमोन सानस्रि दैथानिबा इमा होनदों मिथिगौ बाबा आं इसोरदों आइसक्रिम जागोन फैसाखौ नों होबानो जाबाय होनबोदो बिफाखौ इदि होनबोदो दायो जोङो एन्ट्रि पास लालायबाय 50 थाखा जोंनिया बाइकनिया 50 थाखा ओमफ्राय कारनिया 200 कार लाना फैनो दे बाइक लाना फैबानो जाबाय ओमफ्राय ना जोङो 100 थाखायावनो गबोबाय इसोर आरो 200 होनांगौ साला Oh my god!
Oh my god. Wow, beautiful nazara. Oh my god. Ayo duit nam deh. धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना दारागाव फैनानै दुगैनो मोनिनि दा माबा नालेंखर लोंनो ना आनारस जानो जाजोब्बाय आब'मोना दखान होनो मार मोजां जाखादो फैबाथाय बायना जाफैनो हागोन आं मैयानि इमान बुंहरबाय थादों फनाव इमान गोबाव रायलायदो जि लाखादो दुगैनो हागोन होननानै गैया खानैबो इमान खामानि मार हादो अखा थेवबो नोङो माबा मा होनो इखो दुगैबाबो दुगैयाबाबो लाफानो हागोन लाफाबा जायोमोन आरो दाबोर साबोर बावगारबोजोबदो दाबोर खिरखा मैयाबो मैना फुख्रियाव थांदोंमोन सानस्रि दुगैलांसै नामा ओरैनो मार दुगैनो लुगैदों ओइ दुगैनानै सि जानानै इबाजिनो मा जायो जालांसै नामा थांबाय आरो सि जानानै सुब्रात मा जाखो बिदिनो मानसिया बे पुरि माबा माबि जाना होबा बा फिलिंस लादोनो फिलिंस लालायिनिनो जानो लुगैदों नोंसोर मानो होदो नोंसोर मानो होदो बेयाव बारा लायो नोंसोर मानो होदो 300 लायो खोमा दे सानस्रिया हैदो सानस्रिखौ इनो हरदो सानस्रिखौनो हैनो होबाय आरो या बाबा सानैबो लोङैनो बिदांबायसो दे एख' नङा बेयाव सोनानै लों नोंबो टेस्ट नायजोब मानो उर्बिया गोदैमोन गोदैमोन फार्स्ट लोंनाया गोदैमोन दारलै ए भगवान बामथुमना लोंगासिनो खासेया बामथुमलायदो सापा दोदो नोंनियाव सापा दोदो गिदिर लोंना ला नोंसोरो आंनि सियो आंसिबो ना गिदिर सिरलायदो नोंहा नो खनसे नायथारसै हरनो बेखौ बोफ्लाव नायब्रा नै दिलै माबा जादों आंनि खाजायानो एसे मिथिबाय नै आराम जानांगोन नोंबो जागोन इखो आरो जागोन नोंखो ए गारना थांबालायाखै नामा जोंना बेयाव दा जानायनि हाबाफारि सोलिदों गावबा गाव थुखां जादों आरो जादों नोंलाय गोजा फारसेथिं आनारस फारसेथिं नालेंखर दानखावबाय दङ मानो उदैयानो बुंलांजोब्बाय ओंखाम जायाबाबो जासै माने मैना फुख्रिनिफ्राय ओरैनो दारागावआव ओरैनो चिल खालामनो होननानै फैदोंमोन दसे बारहावा जाबाय आं फैयाखै नों फैयाखै बय फैयाखै माबायाव फैफादो दिकियाव माने फैफ्लांदोंसो मानसिया मैना फुख्रियाव दं आदसा ओमफ्राय दे जागासिनो आरो हर बबे त्रिला थांबाय ओमफ्राय इसाबो थांनोसै नै इखिजा गारना गालांनोसै जेखैबो लामा दं माने जोंनिया बिसिना फ्रि फ्रि ओइ खिजाबो थाबोबाय मोनसे थांसै जों थांदो दे मा मालाय आं गोथाथ' थाथ' होनबाय माबा कें कें जाबाय दं कुसा मा जादों उन्दुनो ओंखारदो मालायनाव मालायनि दायखौ माबा नाङा आंहाबो उन्दुनो ओंखारदों ओइ लामा मोजाङाव उन्दुनो ओंखारो ओइ रोसो रोसो मोनलाय बार नांबानो मा उन्दुनो ओंखारदों आंखौबो थांदो दे थांदो लेस्रिसो एख' लेस्रि नङा मा ए इखौनो दि जानांगोन नोंबो इखौ मोनजायाना दहाय साहा दखानाव अ लेस्रि जाया इयो दहाय साहा दखानाव पुरि दैखौनो जानानै फैबाय अ दोंसे दोंसे होलायनायखो थांदो दे थांदो